Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, लोगोसे आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारदों फिसाला फिसाजो आं आरोना जयैनो बिमा फिसा जोङो थांनो ओंखारदों। मायाव थांनो नागिरदों बा टाउनाव आरोना लोगोफोर बहुद खरसा खालामनांगौ दङ। थ' दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आरोना। अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना, नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर नै टाउनावसो थांनो ओंखारदों, माने फैसायाबो नै बेखिनिल' आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय दा अनलाइन पे खालामनोब्लाबो माने नेटबो गैला आरोना लोगोफोर, बिराद जाल्लायाव गोग्लैदों। एटिएम लादों आरो लानाया, माने आङो एटिएमाव फैसा बख'नो बायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै फिसा सानैया रेडि आरो फैद' दा मा जायो नायनोसै लोगोफोर। आदार गैया थगायदोंसो आं नोंसोरखौ मिथिबाय। न'खौ बेंनानै थादो दे नोंसोरो दे, नेबाय थादे। स्कुटिजों थांला होननानै माने थाबायबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नै नुबाय लामायाव माने स्कुटि टट'आनो गैया आरोना। ओइ नै गंसे फैदों, खालि नामाथाय नाहरलाय। मालाय हनै माना बाथाम थक्था बाथामसो लांदों आरोना लोगोफोर, गैया थाबायनांसिगोन। लोगोफोर थाबायगासिनो आरोना, दाबो गैया फिरफिलि मोननायनि आसा गैया। थाबायनो हाखायो नामा। ओमफ्राय सान्दुङाबो गोसा, लोगोसे बारबो दंफायो, बांद्राय माने उसुबिदा जायासै आरोना लोगोफोर थाबायनायाव। ओइ नै फिरफिलि गंसे फैगासिनो दङ, खालि ना दे। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो सिदा माने एटिएमाव सफैबाय आरोना। ओमफ्राय नायदो नै लोगोफोर सिङाव फैसा 100 दङ आरोना, नै फैसा 100 दङ नै सिङावहाय। बहरलाय जेबो दे आइया मोनबाय नै गथ'आ लाबोलाय हर दे। नै फैसा 100 फैसा मोनबाय नै लोगोफोर। बेबा सोरनि जाखो नै 100 फैसा मोनबाय आरोना। नायसैबा फैसाखौ बख'नायसै आरोना। थेंक इउ एटिएम होनदो। जोंबो माने फैसाखौ दिहुनखांबाय। ओमफ्राय आङो दा मिथिबाय जे फैसाखौ माने आङो ओरै हाननायाव आरोना लोगोफोर, नै बेनिफ्राय दिहुननायावहाय माने फैसाया गासिबो फैजोबाबा बियो माने अपेनैनो थायो आरोना लोगोफोर, माने अपेनैनो थायो। ओमफ्राय जेब्ला फैसाखौ बख'जोबा अब्लासो अपेनै थायो आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जि गिबाय आरोना जोङो, माने एलार्ट जादों आरोना एं नैबे आदायाबो माने गिनानै मोखाङावनो थाथ'लायदों आरोना लोगोफोर, बिराद गिदों जोङो लोगोफोर। माने नोंसोरनो खिन्थाबाय थानायावनो एटिएमाव एं मोनसे एलार्ट होदों आरोखि ना। जि गिबाय जों सासे आदायाबो माने हाफां जादोंमोन आरोना, माने हाफां जानायानो हाबाल'सो थालायदों आरोना बेसरा। ओमफ्राय बेबायदिनो गाबखायोनो आरो। थ' माने फैसाखौ दिहुनजोबाबा माने आद्रा थाबोयोब्ला बियो अपेनैनो थायो आरोना लोगोफोर, क्लस जाखाया, फैसा ग'ग्राया आरोना। दा आं दिनै आन्दाज मोनबाय। ओमफ्राय लाकिलि मोनबाय आरोना, बेबा सोरनिमोन 100 थाखा मोनबाय आरो। बे फिसालायानो नुग्रोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरामसे हानहरनायाव फैबाय आरोना। स' लोगोफोर नोंथांमोनाबो माने एटिएमनिफ्राय फैसा दिहुनब्ला माने खेल लाबानो जाबाय आरोना। बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। फिरफिलि मोनबाय आरोना लोगोफोर, जोङो बांद्राय नेनाङासै। ओरै फिसाला गेजेराव आं आरोना थांबाय थानोसै। नायलाय आइ बेलाय मादों फिसायालाय, जेबो नङाना। जेबो जायाखै। हा जागोन। बाबा फैबाय नामा? थाथ'बाय मालाय। नुबाय ट्रेन नायनो लुगैनाया? स्पिडसिन जाबायना स्पिडसिन। ओमफ्राय नै लोगोफोर बेवहाय जोङो सेन्देल बासिफैबाय आरोना, बुहुद सामान लाखानांगौ दंखायो। थ' नै दा सेन्देल बाजाराव फैलायबाय आरोना जों, बुहुद गिदिर लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। नै बिथिंजाय सेन्देल बाजार आरोना, गोसो बायदि नोङो बासिनो हायो आरोना। ओरैबो हरैबो बुहुद सेन्देल दखानफोर दङ। थ' बेयावनो नायफैबाय आरोना जोङो, माने गोसो बायदि बासिनो होननानै। थ' नैबेखौ सोनाय नायदोंमोन आरोना फिसालाया। ओमफ्राय गुफुरखाय माने बांद्राय फसायाखै। थ' गोदान दखानाव नायफैफिनलायबाय आरोना, नैबे ब्लेक कालारखौ फसायबाय बियो, फिसाजोआबो नैबेखौ फसायबाय आरोना। ओमफ्राय उफाय गैया, माथो खालामनो, दाखालिसो बायखादों आरोना बेहाबो। ओमफ्राय नै दा लाबाय फिसाजोआ, नैबे फिसालानि आरोना लोगोफोर।
wow, colorful. Eke dam na? Itu colorful. Olap guru na itu? Kanai kopa. Aro yate ase kanai kopa. এগুলো কত? Oh, ডাইরেক্ট oh, direct na? Itu round kora na? রাউন্ড করা এরকম এটা যে এরকম রাউন্ড করে না Oh, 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 এটার উপর দেয় oh. Ase itu. Oh, itu kiman? এটা দাম কত? Dalam kum na? একটু তো কত? Zumka sona na hindi na zumka sona. Pink ko lang to. Kali na ping lo. হলুদ সাইজ হলুদ সাইজের আছে Pero yan, red color dong na ma. Pero red color dong. Nai na say ba na? Gidir bazar na. Sinna bay na. Red black color. Try na sa gani water bottle. Dukan ko naidonai लोगोफोर बिराद गिदिर आरोना माने बेवहाय गासिबो सामानफोरखौ मोनजोबो आरो गिफ्टफोरनि थाखायबो ओमफ्राय लोगोफोर नै फिसालानि टिफिन बक्स आरो फिसाजोनि वाटार बटल लानानै जोंहा नै बेयाव फैबाय आरोना बोथोराबो ओरैबायदि गरम लोगोफोर थ' खुसेर बिदै लोंनो होननानै बुंनायखाय नै बेवहाय माने जमगासिनो आरोना लोगोफोर जोङो लोंनो थाखाय थ' दहाया माने एटिएमाव मोननाय फैसा बेजोंनो माने लोंगोन होनना बुंबाय थादोंमोन आरोना बिसोरो बिदा बिनानाव थ' नेगासिनो आरोना लोंनो लुगैनाया जाथारला ओमफ्राय माने खापसेयावनो 30 रुपिस होनना बुंदों आरोना थ' बेवहाय माने आङो खमायनानै 20-20नि माबाबाय आरोना बिबाय माने ग्लास गिदिरा 30 नो ओमफ्रायो ग्लास फिसाया 20 जाहैदों आरोना ओमफ्राय दा 20-20आवनो मोनबाय आरोना लोगोफोर दा नै बिदा बिनानाव लोंबाय लोंदो आरामनो गेलेगोन जुमखा सना गानलायनानै लोंदो माथो बोथारासै लों लेमनजों गोदै मोनदों लोगोफोर जों दा माने बहुत खरसा खालामबाय खरसा खालामखांनानै फैबाय आरोना नै थफ्ला थफ्लि रिदिं रिदां आंबो माखासे लाबाय फिसालायाबो लाबाय आरोना थ' माने जोङो फिरफिलियाव दं लोगोफोर न' फारसे फैगासिनो ओमफ्राय मा खरसा खालामखो थारैनो नोंथांमोननो खोन्थागोन आरो आङो स' लोगोफोर सफैबाय आरोना जोङो आयौ बाजारखौनो थिखोनानै लाबोजोब्बाय आरोना जोङो ओमफ्राय लाबोदो फिसाफोर मा लाबोखो दिनै आयौ फैसाया थाङो बुस्थुआ सफैया होननाय आरोना लोगोफोर ओरैबायदि दा आं नोंथांमोननो खिन्थानोसै मा खरसा खालामखो आरोना जोङो बेयो जाहैबाय इमलि ओमफ्राय नैबे अमा बेदर आरोना अमा देसि 150नि ओमफ्राय लोगोफोर नैबे फिसालानि लंपेन्ट ओमफ्रायहाय दंबावो नैबे टि शार्ट आरोना मार्शल आर्ट डान्सआवहाय बे ड्रेसखौ नांगौनो लोगोफोर गासिबो माने ब्लेक कालार गोजा आरो थ' बहुत नागिरै मोनबाय ओमफ्रायहाय नै सेन्देल गोदानबो लाबोफिनबावबाय ओमफ्राय फिसाजोआ नै दिन्थिबाय आरोना लोगोफोर गावनिखौहाय नैबे लान्च बक्स ओमफ्राय फिसाजोनि वाटार बटल ओमफ्रायहाय नैबे आंनि नेम फेस वास आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर बियो आंनि खानाय खफा मोजां नुदोंना ओमफ्राय नैबे खानायाव होग्रा आरोना लोगोफोर बेबो खानायाव होग्रा नै खानाय खफा माबायदि नुदों नोंथांमोना ओमफ्राय लाबोबाय नै बे बैसागोनि थाखाय आरोना लोगोफोरनि बिन्दि ओमफ्राय लाबोदों नै समायना झुमका आरोना लोगोफोर नै बेयो झुमका किरा बे मोनसे ओमफ्रायहाय आव बिदिनो आंना लाबोग्रोमोना गोलैनानै बिदिनो बायो आरोखि ना थिगैनो दं नामा थिगैनो दङ फाथरफोरबा गबायमोन आरोखि ना नैबे झुमका र' नों नायलाय खोमायाव दंखायो ना ओमफ्राय नै पिंक कालार आरोना लोगोफोरनि पिंक कालार ओमफ्राय फिसाजोआ गानखादों आरोना मार्केटावनोहाय आरो नै बेखौ मोजां मोननानै लाबोबावलायबाय आरोना आङो बेखौबो नै लोगोफोर जि मोजां आरोना बेबो नै बेखौबो लाबोबाय ओमफ्राय नै बेखौबो लाबोबाय आरोना माने एखे कालार जाबाय आरोना नैबे पिंक गिदिर पिंक फिसा नै ग्रिन फिसा बिग एन्ड स्मल बिदि जाबाय आरोना जोंना झुमखाया ओमफ्राय नै
आङो ब्लाउस गोजा लाबोदों आरो ना बैसागुनि बैसागुनि ओमफ्रायहाय लाबोदों लोगोफोर नै दख'ना आरो नै नोंथांमोना माबायदि नुदों आङो दानोबो रोङा ओमफ्राय बासिनोबो रोङा आरो ना आङो दख'नाफोरखौ ओमफ्रायो माइदि दख'नाफोरखौथ' बिराद ख्रोम ख्रोम मोनो खिन्थु आं बेखौ बांद्राय ख्रोम मोनाखै आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय माने आंबो बांद्राय हिबि माबाखौ गाननो हाखाया थ' बेखौ लानानै फैबाय आरो नै बैसागोनि आरो ना लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों हरबानो जाबाय आरो ना बैसागोनि नामाव लाबोबाय आरो ना आं स' लोगोफोर नै आं नोंथांमोननो गासैखौबो खोन्थानानै होबाय बेखिनि आरो ना लोगोफोर नै बेखिनियावनो बुहुत थांबाय आरो ना ओमफ्राय जों जे दहाय इटिमाव फैसा मोन्दों नोंथांमोनाथ' नुखादों माने सोरबाफोरनि जानो हागौ आरो माने हाखु दाखुआव बेफोरबायदि जादों जानांगौ आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर फैसा बख'नायफ्राव माने हाखु दाखु जाहाथे जाया दा बे मानसिया माने हाखु दाखुआव दंमोन खोमा आन्दासाव ओमफ्राय बख'लांस्लाबजोबनो हायाखै बेखायनो जोङो मोननाया आरोना लोगोफोर दा आङो बयखौबो बिदि जाजानो बायो जाहाथे बयबो ध्यानाव थायो आरोना हाखु दाखुबो जादों जानांगौ बे मानसिया ओमफ्राय दा जों मोनदों आरोना बेखौ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय सनाफोर बाय बाय फिसाजोनि झुमका सनानि झुमका किरारे हाबाब नै डाबल जाजोब्बाय आरोना जोंना सनायाहाय जाबाय दे मानो गानोबो खुयोबो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय